आबानि खनसे गुदुंखौ आखाइजों थिखोनानै नै थिखोबावगोनसो होननानै देखायबाय थानाया रंजालि मिनिनायाव गुनगुन आयु हाबाब आसान गानलायदों मेगन गोसाब्रा हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनिफ्राय आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय दिनै आं नै न'आव आलासि जानो फैलायबाय माने जोंनि आयंनि फिसौज्लानि दिनै ओंखाम दौनो नागिरदों ओमफ्राय बेयाव ओरैनो लिंहरदों आरोना गामिनिबो एसे सासे सानै ओमफ्राय आलासिफोर ओमफ्राय नै आं आरो आदा सासेनि फिसाजोखौ बामदों गुनगुन ओइनो आयंमोननि न'आ बाजैमोना बैयाव आं मोदोमनायजोंनो सिनायासै बैयाव बाबामोन आयंमोन जिरायना दं नै ओरैनो आनैजों बामजादो फै ओमफ्राय नै मोनजोबनाय लोगो लोगो उन्दैफोरनो ओंखामबो होग्रोबाय ओमफ्राय दाना जोंनि बाबुआ बिसोर जानायखौ नुनानै गाहाबो सियाराव जिरायलायना जानो लुगैनानै बिबाय आरोना ओमफ्राय आङो दौबाय एसे ओमफ्राय बैयाव आयंमोन ओंखाम जादों बाबुआबो नै पापर मोनबावबायसो आरो नैबे जोंनि आयं बे खानाय मोनसिननाया दा ओंखाम दौनायनि बिबै असे आरोना ओमफ्राय बै सासेयाबो आयंमोन नैबे सासेया नैबे गामिनि ओमफ्राय गामिनि मानसिफोर दङ मेरला सोर साबेसेखौ खोन्थाख'नो नैबेबो बाजै सासे ओमफ्राय आरो नैबेयो जोंनि आमाइनि आरो जोंनि आइनि फंबाय आमाइनि फिसाजो बियो दाख्लै फैदों जोंनियाव ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना गथ'फोरा लानानै भिडिअखौ बानायदों Orang mulang nenu bilai. Bila ma bilai? Bila bra. Bila ma bedor. Kam. Nei thang ma bra. Ma bedor. Bila ma? Bila bra. Ambo kerla begitu terbe. Gitar ma. Bye. Puri ku thak bai saseni khaman gaya. Siara hawa ne. बैसो जानानै थानाय आंहा नै जों दा सुबुं आखलायदों सोरखौ सोरखौ फिसालाबाय बेखौ मोजां खेयाव खाङा नाङा बेखौ नोंखौ मा होनांगौ मा नाममोनलाय हाय हेम मा जादों ओंखाम जादों मा बिलाय बैयाव बेखौ नङा बेखौ दाउ बेदर बिलाय मा बियो नैबे मा बे सिंनियालाय मा होनो इंलिसनि मा सिंनियालाय सोंगिलाय ओमफ्राय नैबेयाव दा नोंथांमोना मा खालामदों साननो हागौ ओंखायनो आं खोन्थानोसै नैबेयो बाजै आरोना उन्दैनि बिमा ओमफ्राय बेयाव माने बे बर' गामिफोराव माने गथ' जन्म जाखांनानै माने दै सारनाय होननानै माने उथुमै सिरिनायबो होनो बिदि गामिनि बुरिफोरखौ ओंखाम जानो होयोना माने बेनिखौबो दिनै बिस्रा ज'आव लेंफादों आरोना ओंखायनो बेखौ होदोंमोन आरो बुरिफोरनो मान होयो बे होनायमोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादोलाय नोंथांमोना Kadda video. Hello. No, रुको. चबन गाइस अभी हम घूमने आए हैं राशिद को मतलब बच्चा है इसलिए घूमने का मन करता है बच्चा का सैंडल चलो हाथ पकड़ना चाहिए वरना घूम जाओगे हाथ पकड़ो ठीक है वरना सिंचन तुम्हें ले जाएगा पीछे में कोई बुला रहा है हमको What?
तो गाइस चलो हम लोग घर चलते हैं। वो लोग हम लोग का माडई मौसी तुन मौसी खाना खा रहा है, तो चलो हम लोग उसे दिखाते हैं। चलो अभी हम चलते हैं। अभी पहुँचने में थोड़ा सा 10 मिनट लग जाएगा, इसलिए तब तक अभी के लिए बंद कर देते हैं। अभी हम थोड़ा सा पास में आ गए हैं। देखो बाबू, देखो हेलो हुनलाई, हेलो हेलो हेलो। देखो लोग खाना खा रहे हैं। हेलो हेलो बाय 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 बाय। भाई भाई बनने एकदम मैच कर रहा है। चलो चलो खाना खिलाता हूँ। ओमफ्राय नै जोंबो ओंखाम जाबायानो, ओंखाम जाबाय नालाय जोब्बाय, माने जों बयनिबो लास्टआवसो जाखादों नालाय, बयबो आलासिफोरखौ जाहोखांजोबनानै ओमफ्राय दा जों ओंखाम जाबाय। ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै सानबाय। ओमफ्राय दा माखासे फट' लानायफोरखौ होबाय आङो ओरैनो। ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय। गगा मोननायानो खाराखै दे आंना दाबो मोजाङै। ओमफ्राय थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय जोबजासिम। ओमफ्राय जायफोरा नायदों आरोबाव खनसेबाव होनबावबाय आरोना, बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय। भिडिअआ मारै जाखो आंथ' मिथिला, उन्दैया बानायदोंमोन आब'नि फिसालाखौ, माने आंथ' बाबुखौबो नायबाय ओंखायनो आरोना। बाय बाय।